हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय थाबाय। बेखिनियाव आसामनि रायजो राजानि थाखाय जोबोरै मोजां खौरां ओंखारनानै फैदों। 2021 बोसोरनि थाखाय स्वच्छ सर्वेक्षण मुं फारिलाइयाव दङ आसामनि मोनगु नोगोरफोरनि मुं। भारत सरकारनि स्वच्छ भारत मिशन उर्बानजों फोसावजानाय बे फारिलाइयाव नर्थ ईस्ट जोनाव आसामनि गंगु नोगोरफोरा स्वच्छ सिटी बान्थाखौ मोननो हादों। बेनि गेजेराव तेजपुर नोगोरा मोननो हादों सेथि बान्था बयनिख्रुइ साखोन सिखोन नोगोर महरै। बिदिब्ला गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। स्वच्छ सर्वेक्षण 2021 नि थाखाय सायख'जानाय आसामनि गंगु नोगोरफोरा जादों। बेवहाय फारिलाइ बायदि नोंथांमोननो फोरमायनानै होदों। गिबियावनो दङ तेजपुर आरो बेखौ 50,000निफ्राय 1 लाख सुबुं अनजिमा थानाय बयनिख्रुइ क्लिनेस्ट सिटी थामहिनबा साखोन सिखोन नोगोर हिसाबै सायख'नाय जादों। बेबायदिनो नैथि नम्बराव दङ जरहाट आरो बेखौ 50,000निफ्राय 1 लाख सुबुं अनजिमा थानाय बयनिख्रुइ बेस्ट सेल्फ सास्टेनेबल सिटी महरै सायख'नाय जादों। थामथि नम्बराव दङ बङाइगाव बेस्ट सिटी एन्ड इनोभेशन एन्ड बेस्ट प्रेक्टिसनि थाखाय होनाय जादों। बेबायदिनो ब्रैथि नम्बराव दङ तिनिसुकिया फास्टेस्ट मुभार सिटी महरै होनाय जादों। बेबायदिनो बाथि नम्बराव दङ क'क्राझार बेस्ट सेल्फ सास्टेनेबल सिटी महरै होनाय जादों। बेबायदिनो द'थि नम्बराव दङ गलाघाट क्लिनेस्ट सिटी महरै होनाय जादों। बेबायदिनो स्निथि नम्बराव दङ हाफ्लं फास्टेस्ट मुभार सिटी महरै होनाय जादों। हाइलाकान्दी बेस्ट सिटी इन इनोभेशन एन्ड बेस्ट प्रेक्टिसनि थाखाय होनाय जादों। आरो बेबायदिनो लखिमपुर काछार जिल्लायाव बेस्ट सेल्फ सास्टेनेबल सिटी महरै होनाय जादों। बेबायदिनो आसामनि गासै मोनगु टाउनफोरखौ 2021 बोसोरनि स्वच्छ सिटी एवार्डनि थाखाय सायख'नाय जादों।